आंजों समान नै लोगोफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायखाना लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंहाथ' दासान्दि माने बांद्राय मोजाङानो नंखाया नङा होमबा लोगोफोर नोंथांमोननो माने शेयार खालामगासिनो दं आंनि देहानि सोमोन्दै ओमफ्राय फुङावनो माने दुगैस्रां लोबस्रां स्र' आरोना एसे देहाफोरखौबो मोजां मोनगोन खोमा होनना साननानै ओमफ्राय डक्टरनाव थांबाथ' आरो जि जोम ड्रेस पातिफोरा माने आंना बाहेरावनो थाखायो आरोना माने सिङाव सोहैयो आं लोगोफोर ओमफ्राय जेने तेने माने स्र' सुजोबना लाबाय आरोना पुरा स्रां स्रां सान्दुङाव माने स्र' सुनानै लाबाय आरोना उपाय गैया लोगोफोर डक्टरफोरनाव थांबाबो आरो जि जोमखौ माने सुनोसो अहायो इखौथ' आरो ओरैनो दोननो हायाना आंनाथ' डक्टरनाव थांबाथाय ड्रेस पातिफोरा एकदमबारे बेलेग जायगायावसो थाखायो आरोना ओमफ्राय दुगैस्रां लोबस्रां स्र' लाबाय आरोना थ' होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर ओमफ्राय आङो लोरबां थोरबां देहाखौ लानानै माने साहा फुदुंबाय आरोना फोथाराव माने साहा हैनांगौ हाजिराफोर दङ इनिफ्राय माथो खालामनो उपाय गैयाना हौवानि फिसाफोराथ' आरो फारसेनिफ्राय मावनोथ' हाखाया नालाय जिहेतु माने बाखांबायो बिसोरो आरो मावबाबो बिनो दौ दाब्लासो आरोना खावसे आलाय सिलाय खावसे मावगोनबो ओमफ्राय आलाय सिलायबो आरोना हौवानि फिसानि खामानिखौ बांद्राय साबजानाय मोना आङो ओमफ्राय देहाखौ एसे लोरबां थोरबांब्लाबो साखिनिखौ माने फुदुंबाय आरोना लोगोफोरनै गाइखेर गथानो साखिनिखौ होनानै फुदुंनानै माबा हैना फैग्रोनि र' लोगोफोर ओमफ्राय मा मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो फैदो जारौमोन लोक्षिमोन साया गुसु जागोन फै सनाफोर दै गांबायो फैद' आयै जासोगारदों आब' आयै दे इदिनो जानांगौ आरो खेथिखौ मावबालाय जाखानांगोन ना आब'ना फै साया लोंग्रोनोसै नै गुसु जाथारसिगोन माबा इउटुबारानो सेवदोसोमोन जेने तेने इसे राखांबोबाय दा नोंसोरखौबो नायनो लुगैयो नोंसोरजोंबो रायज्लायनो लुगैयो दा हायाबाबो इसे नुजाथिबाय आरो आब'मोन नङाबा फैनोथ' हायामोन बेमारि पावा मानसि मैया थांलायबाय पाठसाला इसे राखांबोबाय आरोना ओमफ्रायो मैयानिफ्रायनो फुदोंमोन आरोना लोगोफोर जोंना बेसरखौ ओमफ्राय नुजाथिफैनो हायासै आरोना ओमफ्राय बिथांमोना गाज्रि मोनखो ना माखो दा मिथिलाय लांला आरोना गाज्रि मोनबा मोनबायसै आरोना माथो खालामनो उपाय गैया हारसिं मानसि फैदोहाय नानि ओइनि बाजिनावलाय आंजों समान नै लोगोफोर नायनाय एसे जादों जोंहानि बेसरा जाखादो नै फुग्राफोरानो गिलायलांबायनो बेसरा गिजोब्बाय फुग्राफोरा मेंजोब्बायनो जोंहानाव बेलेगफोरनाव मेङाखैमोन जोंहानाव मेंदोनो एसे जादों नै फिथाइया मा होनदों आब' अ सेरेबा ना मालिकनाव बि एनबनाव सेरेब होखानांगोन ना सेरेब होखायो बयनोबो सेरेब होआबा जायाना आजिखालि अ हाथरा मोजां बुसि मिथाइखौबो मा लाबखो बोराया आंना नै फुजिया काटा निंकिसो लाबसाबबाय आरोना आथुर बिथुरनो इनिफ्राय इखौनो माने होसाबनोसै आरोना दिनै सानसेनि गेजेराव लोगोफोर ओमफ्राय जेबोथ' माने इदि जगाल पाति गैया फिथा सौरायनि ओमफ्राय आङो दायो नै लगायबाय फुजियाखोजों काटा निंकिजों लगायबाय आरोना ओमफ्राय मानसिफोरालाय एसे बांसाबसाब आरोना कामलाफोरा लोगोफोर इनिफ्राय अब्लाबो माने बारा जाखर नंखाया लोगोफोर एसे खम मिथाइ जाग्रासो गोजा ओमफ्राय साहाखौबो माने गाइखेर साखोरो फुदुंना लाबखाबाय नालाय गाइखेर साहा मोनलोंबानो जायो ओरै होननानै बुंबाय आरोना इसोरो ओमफ्राय आङो दायो मिथाइखौल' बिसिनानै लगायनानै आरामसे माने बिथांमोननो राननानै होगासिनो दं आरो नै लोगोफोर ओमफ्राय मानसिफोराबो नै सिख्लाबो दङ बुरैबो दङ सिख्ला सासे दङ लोगोफोर ओमफ्राय नै राननानै होखांबाय आङो पुरानो इनिफ्राय बिराद माने इन्टारेस्टिं बाथ्राबो रायज्लायदोंमोन ओमफ्राय आं भइसखौनो सोनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना गाज्रि दा मोनसै आरोना इनिफ्राय आङो नै दायो देहायाबो बांद्रायथ' मोजां नंखाया नोंथांमोननो माने बेखौनो बार खोन्थाबाय थानाय जायो ओमफ्राय थेवब्लाबो माने भिडिअ लानो होननानै माने फैबाय आरो आं लोगोफोर
माने नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै आगोलनिफ्रायनो खोन्थागासिनो दंखायोमोन ना आंनि बेसरा बेसे जादों बेसे मादो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामथावथाव आङो हाया देहाखौ लानानै नोंथांमोननो फोरमायनो होननानै फैबाय दे लोगोफोर ओमफ्राय नै आङो दायो मिथाइखौ रानना होबाय आरोना लारिनो इनिफ्राय बेसरा जाया नङा बिराद जादो दै लोगोफोर बेसेबा मोजां लोंसाबदो दे मिथाइ माबा सौरायबो देनाया फिथाबो देनो हाया देहाफोरानो आजिखालि खामानि गैलास' फिथा सौराय देनो आब' काटानि गिफोरजों जासाबदो ककिसबो लाबाखै ककिस लाबनायबा मिलायगौमोन आरो आब'जो जोंनो दोननाय होनलाय ककिस ओमफ्राय गेदेरबो सलायना ककिस बायना होफैलाय दिस' ककिस नाम दोननायनि मा एसे मोजां नाम दोनखो ओरैनो लोगोफोर मेंस्रो फैलायलांबाय आरोना देहायाबो बारा थिग नङा नालाय बेबो मैयानिफ्राय मुलि गोलैनायखायसो एसे मोजां मोनदों आरोना देहाखौ ओमफ्राय इयावनो माने फोथाराव साहा होना फैबाय ओमफ्राय साहा हैनायल'आवनो माने बिराद मेंना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोसे माने लाफाबो खाना लाबोबाय आङो आइ बिखुनजो रांगावली लाहानिफ्राय लाफाया माने मोजां जाना दंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो बोथिसे ओरैनायखाय आङो माबार फैसिब लाना फैबाय आरोना टाइमानो अफारथार जालायलांबाय लोगोफोर लाफा सायना संनायाबो खमथि बाथ्रा नङा नै जाबाय लकेल दुन्दिया मोजांहाय लाफाया गोलैलायलांबायसो सायना लाग्रोनोसै देहाफ्रानो खालाब खाजोब मा जागोन मा मागोन लाफा मैद्रुखौनो स्राय संना जानोसै गुसुनो लोगोफोर ओमफ्राय दै गिबियावनो अमा बेदर अमा बेबु ओमफ्राय मोदोम लगाय गथाय आरोना बोरायनि एकदम स्पेसियेलि फेभरेट आरोना लोगोफोर बिखौ बेदरखौ माने बोरायासो एवदोंमोन आरो आं एवासै मानो होनबाथाय आंहा मैगं सायनायावनो बिराद टाइम लाबाय ओमफ्राय ओंखायनो माने बोरायखौ एवना जादोहाय बोराय दिनै सानसेखिनिखौ ओरैनानै आङो आरामसे बुरखायनानै बेदरखौ एवहोथारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आलु देसिखौ गुटिखौ माने आङो हाखाव मटर एसे होनानै एवबाय आरोना लोगोफोर आलु फ्राय दासान्दि माने न'आवनो लकेल आलु दं नालाय लोगोफोर बेखौनो माने एवसाबबाय थायो आरोना गथ'फोराबो जायो नालाय जिहेथु मोजां मोनो नालाय ओंखायनो गथ'फोरनि माने साननाय मथैनो माने आलुफोरखौनो बेफोरबायसा गथा खावनै हाखावनानै एवसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै मोनबायबो दुन्दिया एसे हास्रोदना होनि र' एसे गोथाव जानाय बायदि दासान्दि दुन्दियाथ' बिराद एभेलेबल लोगोफोर खाबानो मोनो न'आवनो दं नालाय ओमफ्राय इयाव दुन्दिया एसे होनोसै ओमफ्राय मोनबायबो लोगोफोर ओमफ्राय नै बाहेरावनो आथुर बिथुर संबाय आरोना मैद्रु ओंख्रिफोरखौ आरो अराव सङाबाथाय गेसफोराव मोनखौ हाया मोनो आङो ओंखायनो माने बाहेरावनो मोनबायबो नै लोगोफोर जि बरियानो रेबेनो पालेंबो होफादोंबो लोगोफोर पालें ओमफ्रायो लाफा बुथुवा दोंनैसो जि गोथाव जाखाबाय दिनै आंहानि लाफा मैद्रुआ जाबाय बारा संबाय थाया